दिनै जों एराले लगेयाव फैबाय आं BPF नि सासे केन्डिडेट हिसाबै बयबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो रायजो राजाफोरखौ खावलायदों BTC खौ रैखाथि होनायनि खाथिराव आरो बेखौ डेभेलप खालामनायनि खाथिराव जेन बयबो ज'है जेन नांगोलनि सावगारियाव भटखौ होयो बेखौनो आं गुरैयै खावलायग्रोनाय थाबाय आरो जों दायो जों जिखिनि थाबायबाय नुबाय जोंनि गुतै BTC नि पलिटिकल जितु सिनारिय' BPF आ एबार एबसुलेट मेजरिटि लानानै सरकार दागोन आरो हाग्रामा सारा जोंनि BTC नि सिफ जानाया खाथां 100%। आरो जों जेब्ला जों सरकाराव फैगोन सरकार फैनायनि उनाव जोंनि BTC ओनसोलनि जिखिनि मावनो गोनां खामानि बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन बिहेखे बे ओनसोलाव हानि समस्या दङ आरो बे हानि समस्याखौ जोङो फोजोबस्रांनायनि जिखिनि दायित्व दङ जोंहा बेखौ जों मावगोन आरो बे खोनानो मोनदों जे इउपिपिएलआबो बेहाय हाबफैदों बा इउपिपिएलआबो फैदों BPF आ बिटिआर गोदान गामि सोसननाय ओनसोलफ्राव फैनानै भट बिनो लाजिनो नांगौ होननानै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों बिनि सायाव नोंथाङा सासे बिजाथि हिसाबै मा खबर होनो सानदों? बेथ' माने इउपिपिएलनि मोनसे बानायनाय बाथ्रा जिहेतु बे बिटिआर एकर्ड जानाय समाव जोंनि पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो दङ एकर्डनि बिथाङा उइटनेस बे हिसाबै जोंबो गोदोनिफ्रायनो लुगैदों जे बे ओनसोला बिटिआरआव हाबनायखौ जों लुगैदोंमोन आरो दा बे मथेहै जेनेबा जोंनि दिनाव जायाखिसै दायो आबसु बा एनडिएफबि नि नाजानायनि गेजेरजों जिहेतु बिथांमोना बे गामिखौ सोनो हाबाय बेखायनो आं बेखे एनडिएफबि केडार आरो आबसुनि वार्कारफोरखौ आं हामबाय होनदों खिन्थु इउपिपिएलआ बे ओनसोलखौ बिटिआरआव सोआखै बेखौ सोदों एनडिएफबि नि जितु पिस एकर्ड बे एकर्डनि जुगिदिसो बे गामिया BTC आव हाबदों आरो इउपिपिएलहा बिथांमोना अधिकार गैया जे इउपिपिएलआसो बे गामिफोरखौ BTC आव सोदों होननानै बुंनायनि खुनु अधिकार गैया बिथांमोनहा आरो बिनि अनगायैबो गोबां गामिफोर दङ थालांबावनानै आरो हानि जेंना दङ बिनि सायावहाय बे थालांबावनाय गामिफोरखौ नोंथांमोना सरकाराव फैब्ला सोनायनि बेबस्था डेफिनेटलि जों बिनि बेबस्थाखौ जों लागोन गभर्नमेन्टजों रायलायनानै जों जिखिनि थालांनाय गामि बे गामिफोरखौ BTC आव सोसननायनि जों बेबस्थाखौ लागोन जिहेतु बेयाव मोनसे लिरनाय दंखायो बे कन्टिगिउटिया मेनटेन खालामनांगोन बिनि गेजेरावसो माने BTC आ जागोन BTC आव हाबनोब्ला कन्टिगिउटि मेनटेन जानांगोन आरो बेखौ मेनटेन खालामनो थाखायनो जिखिनि थालांनाय गामि बेखौ जों सोजोबगोन होमबासो जोङो बेथिं गोदान समस्थिफोरखौ दानायाव जोंहा इजि जागोन नोंथाङा बुंदों जे जायगायाव भट बांसिन बेवहायनो BTC केन्डिडेटखौ होनाय जागोन होननानै बुंदों सियर at 100% थेंक इउ আহি থকা সময়ত আমি BPF-ক ভোট দিম বুলি ভাবিছোঁ কাৰণ কিয় আজি 17 বছৰ BPF চৰকাৰে বহুত ভাল কাম কৰি গৈছে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আৰু সেইকাৰণে আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰকে ভোটটো দিম বুলি ভাবিছোঁ আৰু নাঙলত ভোটটো দি জয়যুক্ত কৰি আৰু BPF চৰকাৰ বনাটোকে আমি বিচাৰিছোঁ ইউপিপিএল পাৰ্টি কৈ আছে যে ইউপিপিএলহে নতুনকৈ বিটিআৰৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিছে এখন গাঁও ইউপিপিএল কিয় নিদিয়ে BPF কিয় দিয়ে কাৰণ কিয়নো অকল ইউপিপিএলে এইটো কাম কৰা নাই হয়নে নহয় চবেই মিলি পেলাই কৰিছে আৰু কাৰণ আজি 5টা বছৰে ইউপিপিএলে তেনেকৈ কাম কৰিব পৰা নাই আৰু আমাৰ এই গাঁওখন পিছপৰা গাঁও হয় আৰু ইউপিপিএলে আমাক চকু দিয়া নাছিলে আৰু চকু দিছে আমাক BPF-এ আৰু সেইকাৰণে আমি BPF-কে ভোটটো দিম বুলি ভাবিছোঁ শুনিছোঁ যে আপোনালোকৰ ইয়াত ইউপিপিএল পাৰ্টি আহি পেলাই কিবা খেলা কৰি আছে কিবা কৰি দিছে আপোনালোকৰ বাজেটত কিন্তু সম্পূৰ্ণ হৈছে নহয় সেইটো সম্পূৰ্ণ হোৱা নাই শুনিছোঁহে মাত্ৰ কিমানৰ বাজেট এইটো শুনিছোঁ মানে 12 লাখৰ বাজেট বুলি শুনিছোঁ কিন্তু এতিয়ালৈকে স্পষ্টভাৱে আমি জনা নাই কথাটো তো আহিটা সময়ত আপোনালোকে ইউপিপিএলক ভোট নিদিয়ে নাই আমি BPF-কে দিম বহুত ভাল লাগিছে কেণ্ডিডেটক লগ পাই পেলাই কাৰণ আমি এখেতকে মানে চিলেক্ট কৰি আছিলোঁ এখেতকে হোৱাটো ভাবিছিলোঁ গতিকে এখেতে আহিছে আমাৰ মাজত হৈছে আৰু সেইকাৰণে ভাল লাগিছে